गसाइगाव पलासगुरि एनइएल गिर्जानि सेन्टिनारि जुबिलि फालिदों। 17 आरो 18 खालाराव साननैनि हाबाफारिजों पलासगुरि गिर्जा मोखांनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खृष्टान धोरोमारि सुबुंफोरा 100 बोसोरारि सान फालिथाय फोरबोखौ पलासगुरि मण्डलीआ गाजा गोमजायै फालियो। मख'नो गोनांदि 100 बोसोरारि फोरबो फालिथायनि दिनै जोबथा सानाव गाहाय आलासि महरै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर मन्जिल बसुमतारी, एनइएलसिनि मडारेटर रेभारेन्ड इसिलास बसुमतारी आरो खृष्टान धोरोमारि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। जोबोद खुसि आरो जोङो सेन्टिनारि जुबिलिनि मुङाव नोंथांमोननि भिउवार्स बयखौबो जोङो गाहाम हामलायथि बावहरदों आरो जों सिगांग्रो जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टखौनो जोङो मान होयो। जोंनि 100 बोसोर जुबिलि खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जेरै इसोरा जोंखौ थांनाय 1923 मायथाइयाव मिशनारि लेट रेभारेन्ड वल्कार वेन्डिं साहाब आरो बे गामिनि लेट बिजयनाथ मुसाहारि बिथांमोना बे गिर्जाखौ बे पलासगुरियाव गायसनदोंमोन आरो फैयै दिनैसिमाव 100 बोसोर जाबाय। बे सेन्टिनारि जुबिलि खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जेरै इसोरा जोंखौ 100 बोसोर खांबोबाय, नेबोबाय, दैदेनबोबाय, गासै दुखु दाहायाव जोंखौ अराय सम जिउजों बानजायनानै दैदेननानै गाहाम बे जुबिलिखौ खुंनो हाबाय। जोङो बेखौ गोजोरथि लाखिगोन आरो जोङो इसोरनि रायजो लुखांनायाव गावनि मोदोम जिउ गासैखौबो बावसोमनानै बे गिर्जाखौ बेंनाय आरो दैदेननायाव जोङो हाबा मावलांगोन। आइ बसुमतारी आरो जोंनि गथायबारि सार्कल कनफारेन्सनि साथामबो रेभारेन्ड सारमोन आरो जोंनि जिसिसिनि आफादगिरि मानगोनां Chronologically, Palakkudi is the second Centenarian church under Gothaibari Circle and मण्डलिना रिफिदे मण्डलिना जोंनि गिर्जानि जेसेबां गारजेनफोर दङ आलासिफोर आरो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि पास्टरफोर मथामबिल सार्केलनि आफादगिरि प्रेसिडेन्ट सार आकिम मुसाहारि बिथाङा मथामबिल सार्केल जोंनि सार्केलनि ट्रेजारार बिदा गेदेर हिरबाय आफादगिरि सेक्रेटारि बिडिवाइसनि सेक्रेटारि मजिद बसुमतारी सारा दङब्ला अन्नानै मण्डलियारिफोर बयखौबो बे समाव आङो हामबाय होनदों। नोंथांमोनहा बे नोंथांमोननि 100 बोसोरारि रंजामानि मोनसे गोसोखांथि बिजाब एबा सबिनेर जों हांख्रायनाय बायदि बिथाङाबो गावनि दाम गोसा समखौहाय दोनथ'नानै जोंनि बे प्रग्रामाव बाहागो लाफैबाय। बिथाङानो जाहैबाय बाजुगाव पास्टरेट सिएनआइनि रंजामा फोरबोआव जोङो लोगो लाफैनो हाबाय। बेनि थाखाय जोंनि सोरजिगिरि बिफा इसोरा मान आरो समायनाय जाथों। दाना बे समाव आङो बे पलासगुरि मण्डलीनि the